नोंनि हाथाया मानो गोसोम हाथाय देबाथार गया गावबा गाव टेलेन्ट थानांगौ फकासियर गल बुजायखैसै बिराद दुखु दिनै मानसिया मास्टरानो नै दा मास्टरानो गारना खारबायनो बबा सारा बहारगोन ना बोरैबा गथारदोंस' बिराद गिदिर जिन्दिर नांना थानाय रखम हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय बेबो किटिलानि इसिंनिफ्रायसो आरोना फुं फुङावनो लाल साहा फुदुंगासिनो इथिंजाय आङो ओमफ्राय गांगाथप्पा ओमफ्राय ना दैमु ओमफ्राय सोरबा सोरबा लोंगोन आरो बर' हारियाबो लोंगोन बिनि थाखायनो दै गुदुं फुदुंबाय ओमफ्राय ना बिराद लाहार फाहार आरो बार्थडेनि बिराद खामानि सोलिगासिनो इथिंजाय डेक'रेसन खालामगासिनो नै लाबसो बावनै दैमुनि आइडिया उदालगुरिनि आइडिया लाब बानायबाय नै गांगाथप्पायाबो खामानि मावगासिनो खर'आव गारदो नामा डेक'रेसन बानायग्रा माखाया मा लाबदोहाय माबोरै मोनदो गगा मोनगासिनो दं एकदम हेपि बार्थडे दङ सालानि ओमफ्राय दा बेवहाय साजायथिंगासिनो दं आरोना बिफायाबो बोरायलायबाय बोसोरसे बोरायबाय दारिल' मोननो बाखिसै ओरै गांगाथप्पाया सेंग्राथ' इबो बोरायबाय बोरायबाय फिसाजो सासे मोनलायबाय दारि मोनाखै नै जोंहा सेंग्रा सिख्लायनो दंथ'यो र' ओइ नै इथिंजाय हाम्फाया हाथाय उगासिनो दासो सिखारदो जोंबो दासो सिखारदो उंगा उंगि 7:30 बाजिलाय लांबाय नै साराय माबा माबि रेडि लाबखाजोबना दोनफैबाय मैयानो दायो संनानै ओमफ्राय पार्टियाल' जानांसिगौ आरो थिंजाय बार्थडे बया दुगैनो नागिरदों दुगैग्रोनांसिगोन दायो बाबुआ देरबाय नालाय दुगैदो आरामनो नै बिमाया इथिंजाय खर' सागुलाय लांबाय आलासि सिबियै बेसेबा फावरिसो खालायलांबाय जोङो हौवाफोरनि खामानियानो जाबाय माबा माबि सिथाबनाय बेलुन सुनाय हिन्जावफोरनि खामानियानो जाबाय ओंखाम ओंख्रिनि सा जगार होनाय मेथाइ जगार होनाय बेनिफ्राय ओरैबायदि बादुलानाय नुबाय नै हिन्जावा माने उनथिनानै खान्थि सुनानै ओरैबायदि एरख'बाय दं जेन हिन्जावखासो नायनो थांबावदो भगबान बेसाया जि माबार ओमफ्राय नै जोंना नैखिजा सोलिगासिनो साफाय कर्मचारि नामा नै मुन्जिया बे मानि अखाफोर ओमफ्राय दै बुजिया नोंसोरो बुजिया साहा लोंनानै एसे फ्रेस जाग्रोनोसै मानो होनबा दासो मोखां सुखांनानै दासो बेलुन ओरै सुनानै बेयाव खाथाबावनांगौ आरो ओमफ्राय साखिनिखौ लोंग्रोनानै लानोसै फै दैबाय माने मैगं थाइगं हाखांजोबना होनानै इथिंजाय नै संनाय खावनायनि लाहार फाहार जागासिनो नै संबायानो इथिंजाय दालि संदो ना दादिमोन दालि संदो ओमफ्राय नै गांगाथप्पाया एरना होआ माने इसे नायनायल' जानायल' इसोर मा जाबावगोन नै फारसेनिफ्राय जगाल होखाजोब्बाय जों हिन्जाव माखाया नै इथिंजाय हाम्फाया जगार होनायखायसो जादों बिदि हौवा माखानो जोंना एकदमबारे जानायनि लुगैबाय दं उदैया खुरबाय दं जोंना दखरा ओइ देख' मैयानि आग्लायनायखौ जोङो दिनै जाबावगोन माने गारनायाव गैया आरो जानोसो लेंहरदो नालाय बिदिनो खोबला दोनजोबथारदो दाउ आग्लायनाय अमा आग्लायनाय डेक'रेसन खालामग्राया डेक'रेसन खालामगासिनो नायग्राया नायगासिनो मावग्राया मावगासिनो हनै मालिक बा लेबार लानायदो मोनसे जों कम्पानि खुलिगोन सिइअ खालामगोन इखो सिइअसो नामा ओमफ्राय नोंलाय मेनाजार ओइलाय माथो एसे दुखियायाव दोनबाय मा नुदोंमोन आं इनाव
गोदान बायदो Iya. Ketan beda. Ketan nggak? Sampai itu bulenan ini jine. हराव खानैबो बुलायलायना बिसिना दोनो ओइनो बिसिग्राया हनै बार्थडे जाग्राया जों दलनैल' जोंनो जाजोबथारगोन इखिनिखौ हुलु हुला Lula. एकदमबारे नै Nah, apa biburan sih? बेलुनफोरा फ्रि टप्पा गथ'फोराबो बिलुन सुगासिनो नै बार्थडे बया हारसिंनो बिलुन सुलायलायलांबाय हाबो नै नानि मोनाबो बिलुन सुगासिनो निस्का मिथाइ जादो सना मिथाइ जादो 2,000 years later. लोगोफोर दायो जोङो माने मैगं थाइगंखौ सायजोबना होबाय किटि लानो हामफेजो आंजो सायनानै दासो देलायनो मोनदो आरो ओमफ्राय इथिंजाय नै दैमुआबो देलायबाय एकदमबारे फिसालानि बार्थडे दं नालाय बर' आंनि हारि नङा आरो माबानि किटि मोनहानि किटि लानि ओमफ्राय ना नै थफायाबो तिल तिल जाजोब्बाय मोखाया मा जादों साइस गैखाया साइसआनो गैखाया इखौ बुङा दायो जोङो थांनोसै नै पमिटिकेलबो फैदो टिक्लिना टिक्कल होनना फरायबाय थायो आङो ओमफ्राय नै आगै पमिटिकलि नै फेसबुकआवसो नुबाय थायोमोन आगैखौ दिनै माने फेस टु फेस मोखांजों मोखां लोगो मोनलायबाय आरो आगैखौबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय माने बेफोरबायदि माबा मोनसे प्रग्राम नङाबाथ' लोगो मोननायानो मबाइलावनो मबाइल नुलायलायबाय थायो आरो ओरैनो लोगो मोनलायनाय जायाना जेराव थांनाय जाया साइजथार आगैया एकदमबारे रेडि जाजोब्बाय आरोना मावग्राया मावगासिनो माबा नै रेडि हानो थाखाय रेडि जाखाबायानो सं वा हेन्डसाम जाखाबाय नै केगा नै मानसि बागा आरो इथिंजाय बिराद स्पेसियेल मानसि दं नै देनाय खनसे होननाय फकासियर गल होननाय खनसे Pokasior kol. लाजिनाङा आगै नै आगैखौ दिनैसो माने फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरो मबाइलाव माने दासान्दि फेसबुकआव बिराद ट्रेन्डिं जागासिनो दं आगैनि बेसे माबा होननायफोरा फकासियर गल बोग्रिखौ मा होनोमोनलायो Jujubi. जोंथ' माने आंथ' बारा इंलिस रोङा थेवबाबो माने फंबाइनि रायलायनाय इंलिसफोरखौ बिराद इन्टारेस्टिं मोनो आरोना बिराद दे रियेलाव खनसे होननानै मा जुलि होनलायनायलै बाय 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 दे दायो बिथांजों मोजाङै रायलायगोन दा जोङो केक हानाय हाबाफारिखौ फोजोबग्रोना लानोसै नामा ओइ प्लेबय नों माथो प्लेबय होनबा रागा जायो न' I'm not playboy. मोजाङै बिराद डेन्जार होनखायो इंलिस होननायफोरा बिराद जायो अ राइटखौनो होनोथ' नोङो जायोथ' होननायफोरा आगैखौ बयबो सापर्ट खालामदै बिराद फेमास दासान्दि मिस्टार दैमु मिस्टार दैमु Mansi bentuknya yang rane. गावनायखौ ओइनो गाङा थफाया रेडि Noh. इदियाव हाखायो इयो बिमाया बोरो Solo ko tamnang na. दामनाङा बस मा नाममोन बाबुना रिजुवान हेपि बार्थडे टु यु हेपि बार्थडे टु यु हेपि बार्थडे टु यु रिजुवान हेपि बार्थडे टु यु आखाइखौ दे माथो मा जाखो हरग्रो होमबा Renglea. Oi, mabak siya dito. Dapat? Biar niya siya soy. नै मेल भाङायासो फैबाय Ini jaduk. Apa ini jaduk? Ini plastik doang, plastik basi. Cina. Biar na. Nah, bener dah. Hah? Jangan pusat re om deh.
सिङावसो मोनो नालाय नङा माबा नांगौमोन बिसिगोर नांगौमोन केक हानाया जोबथ'बाय केक हानाया जोबनायनि उनाव मा अ केक हानाया जोब्बाय दायो दसे उनाव जानाय आराम्भ जासिगोन र' आं एसे साजायना बावनोब्रा मायो ओइस काप्लांगायसो खालामगोन जाबाय दे अबे नांदो हगारना बिमाखौ नाखय दे दा समायबाय फोनांला जाबाय ओरैनो बया जागोन फोनांला जाबाय दे Ayo deh, dipakai happy birthday. नोंखौ नांला नों देलायदो मालाय ना हौवाफोरना खस्थ' खालामनानै हौवाफोरना जोंनिया सुबानो जायो एखनो हौवाफोरना देलायनानै लाब गैया जोंनिया नालाय मेकआप गैयाना जोंनियाव अर्गेनिक जोङो होखांबायखो दे Deh. Yang ada pakai happy birthday. Kok bebek kau nak kicap? मोजां लाबोयामोन फालिया हाppy birthday Jangan sampai. Ini hampir dah isu. Ini sil jalan dong. Dah isu selaran sih. Kesek. Etek. Ini nggak jolti. Pergi jolti pergi. खारा सुबा मेला लासै Malah gausir pun lain gausirnya ugar pindah be. आंनाव गैला दा आंनाव गैला दा गैला दा आंनाव बेखौ फोथा बोरैबाबो खथा दुसुं बिराद गिदिर जिनिर नांना थानाय रखम मा एसे इन्टारेस्टिं नोंनि रावा गोदैथार बेसे फाग्लि जायो सिख्लाफोरा लाजियो इयाव गांगा थफा गुमैनि खाथियाव ज' जिरायब्रा जिरायलाय जिराय दे र' ओइ गुमैदो रायलाय एसे फकासियर गल होनना बुजायोखै एसे बिराद दुखु दिनै मानसिया मास्टरानो ना मास्टरानो गारना खारबायनो बबा सारा बहारगोन ना मेडिकेलाव मा जादों सारा मिथिया मायबा उसुबिदा जादों नामा ना नोंखौ खोथानो हायाखै गिस्टिक जादों फन हरनांगौ नामाखै हमाखै हमाखै ओमफ्राय ओरैनो सारनांगौ बबे जायगायाव मानो बेरायनो लांखो लांबाय बुहुद लांबाय दाखालि सारखौ बेराया जोना बारासैना बिया हरनि बिया आंनि बिया जोना हायासै आंखौ जोदों मासे नोंखौ जोनाय हबाव जोनाय नोंनि हाथाया मानो गोसोम हाथायदो बाथ्रा गैया गावबा गाव टेलेन्ट थानांगौ हाथायदो बाथ्रा गैया गावबा गाव टेलेन्ट थानांगौ फकासियर गल correct agak नोंना गावबा गाव टेलेन्ट Waria, dialoga. Railnya interesting kan, bini nengkar. गावबा गावनि टाइमखौल' होसोबाय था होमबानो थांखिखौ मोनगोन नोंनि होननायफोरा जायोथ' माबाखौ होननाय दोननाय Don't waste my time, focus your goal. नालाय थांखि होसोनायनिया Do you understand? You better understand. That's it. Bye bye everyone. रोंबावसो आंथ' रोंथ्रा आंथ' इंलिस रोंथ्रा थेवबो इनि होननायाव बिराद हिट जायो इंलिसखौ सिखायजानांगोनलै नोंजों फंबायजों ना Don't give up your try and success your complete. oh iya One day definitely achieve your goal. oh एसे मेन बाथ्रा That's it. Bye bye everyone. बाय बाय complete बायबायबो बायबाय जाबायबो बाय बाय हाला जोंनिया मेंबाय गाबोन आं क'क्राझाराव थांगोन होननायखौ मारै होनो Hey, आं मिथिलालै जात बार्थडे बयनो गिफ्ट लाबोनायखौनो आं गिफ्टखौनो होनो बावगारबाय मिथिबाय ओरैनो नैयाबो होनो बावगारबायनो ओमफ्राय मैया होखादोंमोन ना मोनसे गिफ्टखौ मामोन मैयानिया मामोन मा बेटिं बेडमिन्टन अ ओमफ्राय दा आं नोंनो मोनसे दंबावो आरोबाव आं सोना लाबोदो ओमफ्राय होनो बावगारदों नोंनो नै देनाय बख'नाय मा जिनिस नायनाय नायलाय ओरै जाब्रा इखिजा खिथाय आंनो इखिजा खिथायना इखिजा गासिनो खिथाय दे केमेरायाव मोजां हेपि मा दं इयाव नायनाय हस्टेल थांसिगोन नोङो हस्टेल थांबाथाय इखौ मोजाङै दोन दे माने मैयायो बेडमिन्टनखौ नुनाय लोगो लोगो होखाबायनो माने सोंखाबायना मा बुस्थु होननानै ओमफ्राय बेखौ होखाबाय
ओमफ्राय बिदिनो मोनसे आरो बुस्थु लाबोबावदोंमोन नै माने पेन्सिल लबर सापनार माने गथाय दंजोबो आरो बेयाव गासिबो कालार फारसेनिफ्राय दंजोबो ओमफ्राय बेखौ आरो बार्थडेआव होसिगोन दे होननानै दिनै दा होबाय आरो ओमफ्राय खिन्थु बार्थडेआव होनो बावगारनानै थादो माने आथुर बिथुर ओरैनो टाइमा थांगारदो आरो जोंना हले काप मोनबाय नै हेपि बार्थडे ओमफ्राय आरो मा दंबावो दिनै नोङो बेखौ दोनथ'दो बार्थडेनि टाइमाव गिफ्ट होननानै माबायदि मोनखो बहुत आच्छा दे बर'नि होन मोजाङै मोजाङै होन मोजां मोनदो दा बार्थडेनि माबाखिनिया बेखिनियाव जोबथ'बाय लोगोफोर बार्थडेनि प्रग्रामा बेखिनियाव जोबथ'बाय ओमफ्राय दा जानाय लोंनायनि खामानि दंबावो हिनजावफोरजों रिल्स लानो लाजिलायो आरो नोङो दे थादो जमा थादो दे रिल्स लानो लाजिलायो नै दा सार थानायाव सारा मालाय सिखायगौमोन एसे बोरै जानांगोन ना र' गारबिदो नागारनांगो गारबिनायखौ नागारनांगो बया साफा नायदो जों गिदिंलायनानै नायदो जों सिख्लाखौ बा थाबायनाब्रा Ready? Roll camera action deh, naik deh. Deh, tapi baru try kan your best, nama. Deh, aman sudah nama. Disturb lah, nabra. Roll, X second. Roll camera action. Deh, lawan deh. Saya mau bawa dong. Bawa ini nama. Deh. Mo장 kalam deh. Ready? Roll camera action, naik deh. Jauh deh. Ini rela bukan. Kiting lagi nah. Pokok banget. Hala numus. Namaskar lah anak lagi. Anak tuh mini deh gua kemarin. Mini deh gua kemarin lah. Cina, nang tarata tuh mini deh gua kemarin. Ya mau naik. Oh, Korea. Klep, rồi đẹp. Hampir bar, hampir deh. Hampir deh, rồi đẹp. Lalang kena. इसोरनि भिडिअखौ जराय जोबनानै आङो Bazina berapa bazina? नोंनो हरगोन दे Ya mau kau naik dulu. Kalau nunggu isi moजांसिन नुदों केमेराखौ आंना. Mau kau naik dulu konse. Misal lek. Kisani langsung geser udah. Mini, smile. Mini. Hitar saya nih, bra. Lah bar nunggu. Drone biar. Nah, nanda. Nale. Sana-sana ini geser sana mau video ini kesya. Jangan rais, ini stop lah. Oh, deh. Nak kat sini jadi nama. Habis disturb jangan nama. Saja. Karena kena. Dede.
ओरैबो नाय मोखाव ओरै नायलाय मोखाव नायलायब्रा ओरै डेन्जार जायोलै बा जानाय हाबाफारि दायो नै किटिया बा बरिया खिन्थु प्लास्टिकआव मोनसे न'आव लाना थांनो हागोन दे जानोसै दायो नै दैमुआबो पप्पायाबो नैथिंजाय आं गोसोबा खैजोनबा सिख्ला लानो हायो नोंसोरलाय मा मिथिगौ नोंसोर आंगि क्रेक गोसा That's it. Don't give up your try again. Success your complete. Do you understand? You better understand. Gosoba khaysan belana hayo. That's it. Bye bye everyone. नुबाय नै दहायो राननायाव फागो राननायाव मोजाङै मोनजायासैनो ओमफ्राय नै हारसिङैनो एथ' गोबां लाबना जाफैबाय जानो लाबोदोंमोन आं सोर जानो लाबोदोंमोन हार बा बायगोन 1000 नि माल 1000 नालाय नेलि बे हारसिं जासिगोन इयो दोन थौ जागोन ना इसोरबो देखानोबो मोखांजों मोखां नायलायनानै गुबुनजों दा जाथों आं माने मिउजिक सोदोब्रा बेकग्राउन्ड मिउजिक होयो दे मिन्ना एबार मिन्ना दे तामाम राखजा उज्रा हामजानाय जायो रायलाय दे फाइनाल दे एबार एक्सन दिल की दे मोजे लाथार दे मोजे दे एबार दे भाई मोजे लाफिन दे रेडी दे जागोन दे केमेरा नै इखोनो मोखांखै जानाय होननानै Maba alu dan sobat. Harusnya. Dali mo sabay mo. Mana? Kusunan lang siya. Oh. Pandang kok, woi. Wile. Mau siar kono ah. लोगोफोर दायो ओंखाम जानोसै आरोना गासिबो जजोब्बाय नै ओंखाम जानोसै जों दायो वेट जानो नागिरदों बार्थडेनि ओंखाम हा याना जिबाय एकदमबारे नै आलु कबि ओमफ्राय दालि अमा बेदरा मोनफैथ'वाखैनो गांगाथबा आं जोंनिसाबो उदालगुरिनियाबो गासिबो जागासिनो आरो गोथाव माबायदि जादों जों हानाय मैगङा गोथाव जादों मस्ला ज्रोम मस्लाखौबो आं देदो र' जोंहा लेंहरदो आरो बुं बेदरखौ मान गोदो गोदायो अ इ गोदोरैनो जानांगो फिसा गोदान नांगौ जयदेबा सोनायाखै बुगाया फिसा नामा जयदेबनिया दे जालायलाय जागासिनो ओइनो दुस्थ'आ एक नम्बर दुस्त ये दा मान गोलोर सारा मबाइला